फाइनालि माने आंना नैबे YouTube चेनेलखौ दिनै माने आं मनेटाइज खालामबाय आरो स' हेल' गाइस दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना गाइस मानो होनोब्ला बिराद गोबाव जाबायमोन आरोना माने ब्लग भिडिअ लाबोयैया ओमफ्राय भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलां आरोना गाइस होमबासो मिथिनानै मोनगोन भिडिअआ मानि सायाव दिनैनि भिडिअआ फुल नायलां आरोना माने बिराद गोबाव जाबायमोन मानो होनोब्ला एग्जाम दंमोन आरोना एग्जामनि थाखायनो माने भिडिअ लाबोनो हायाखैना आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै जोंनि अमाया नै नैयाव मानै दङ ओमफ्राय नै बिमाया नैबे मासेया खिनो हायाखै माने साननै ना सानथाम जाबाय ओमफ्राय मुलि जाहोबाय दं हामाखै आरोना माने मुलि जाहोबाबो दासिमबो हामाखै नायनोसै हामगोन ना हामा नै माने मुलि जाहोबाय दङ आरोना होमबाबो हामाखै नायनोसै मा जायो उनाव हामो ना हामा ओमफ्राय नै मानैया ओमफ्राय दा आङो माने इथा गाथिनो थाखाय नैबे केमिकेलखौ माने लगायनो थाखाय बेनिफ्राय आं दा नैबेयाव गेजेराव दै लुनो थाखाय एसे गोथौ बानायना लानोसै आरोना लोगोफोर दा माने आं गोथौ खालायखांबाय आरोना बिनिफ्राय आं एबार दै लुनोसै आरोना नै नायलांबाय थादो आरोना नै दा माने बेयाव दै लुनाया जाबाय आरोना बिनिफ्राय आं बेखौ लगायनानै लाग्रोनोसै आरोना नायलांबाय थादो दा आं माने नै लगायजेनबाय आरोना नै बेबायदि जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था आरोना फारसेनिफ्राय फाइनालि माने जाहांबाय आरोना नै मा जाखो नै खारबो ओरैजाय जाहांदों दा फाइनालि माने लगायखांबाय आरोना नै जाबाय नैयो दुतिल मा नाम मोनलाय नोंना मा नाम मोनलाय नोंनिया मा नाम खिन्थालायलै मा नाम नोंना जुतिल गयालि ना दैमालि बिनिफ्राय नैबे थिंखौ माने खामसालियाव दोननो थाखाय लाबोना दोनखाबाय आरोना नै ओमफ्राय नै बियो दरजा माने मोनसेखौ दोबाय आरोना ओमफ्राय नै माने ओरैजाय माने बेरानिसो होजोबना दोनबाय आरोना नै ओरै उनखै माने इथा गाथिला आरोना बेनिफ्राय नै बेखौ नै ओरैजाय मोनसेखौ दोबाय आरोना नै दरजाखौ दोना नायबाय माबायदि जायो नायदो आरोना नै थांनानै नायनोसै आरोना आं नै बिनिफ्राय नायदो नै माबायदि नुदों कमेन्ट खालामना खिन्थाहरदो आरोना नै बेखौ माबायदि नुदों बे दरजाखौ ओमफ्राय नैबेयाव दोथ'वाखै थिङा नै ओरैबो ओरैबो ओमफ्राय दंफां गैयामोन नालाय नैबे दंफांखौ माने दाखालिसो हानानै लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौ बेयाव दोसियो आरोना ओमफ्राय खामसालियाव नै बेयाव ओमफ्राय गाइस ओरै आंनि गारिनि हालोदखौ नायदो नै एग्जामनिफ्राय फैनानै सुवाखैबो बिदिनो दं आरोना हाब्रु गोजानै हाब्रु गोजा आरोना माने एग्जामनिफ्राय थांनानै फैनानै सुवाखै जोंना दुस्थ'आ नै खिथुनाव नै दुस्थ'आ बिराद दुस्थ' जोंना नै दुतिल दैमालि जोंना न'नि खिथु उननि हालोदा नै बेबायदि आरोना माने ओमफ्राय सिगाङाव माने जोंबा जोंसिगोन ओमफ्राय उनाव ओरैजाय माराम खाना थाजोबसिगोन बबाव खारदों नों गना बोरलै ओइ ब्लग भिडिअ लाबोनो हायैनि खारनानो जादोंमोन माने जोंना एग्जाम सोलिबाय दंमोन आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो ब्लग भिडिअ लाबोनो हायाखिसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायदो आरोना गाइस होमबाना मिथिना मोनजोबसिगोन आरोना दिनैनि भिडिअ मानि सायाव गाथिजोब्बाय आरोना नै ओमफ्राय नैयाव मोनसेल' नांबावसिगौ आरोना बिनिफ्राय नैबेयाव कमप्लिट जाजोब्बाय आरोना नै कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय माबायदि नुदों बे भेन्टिलेटारखौ कमेन्ट खालामना खिथाहरलाय लोगोफोर खनसे कमेन्ट बक्सआव खिथाहरदो आरोना कमेन्ट खालामनानै The next day. स' हेल' गाइस दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना गाइस मानो होनोब्ला दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों मानो होनोब्ला दिनैथ' हलि आरोना मानो होनबा सोर सोर हलि गेलेखो आरो कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना माने आंथ' हलि सलि जेबो गेलेदिया आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आंनि थाखाय बिराद गुड निउस आरोना मानो होनोब्ला मनेटाइज दिनै एप्लाइ खालायसिगोन ओमफ्राय एप्लाइ खालायनानै नायनोसै गाइस सानबैसेजों मनेटाइजआ आंना अन जायो माने जाबाथ' जाबाय जायाबाथाय माने गैलालाय आरोना माने खनसे एप्लाइ खालायनायनोसै माने अन जागोन ना जाया अन जायाबाथ' गैला आरोना ओमफ्राय माने सोरबाफोर जुदि मनेटाइज एप्लाइ खालायनो रोङाबा बे भिडिअखौ फुल नाय आरोना फारसेनिफ्राय मानो होनोब्ला दिनै आङो स्क्रिन रेकर्ड फुल देखायगोन आरोना मानो होनोब्ला आङो मा नांगौ माने मनेटाइज एप्लाइ खालायनो गासिखौबो फारसेनिफ्राय देखायलांजोबनोसै आरोना गाइस ओमफ्राय बे भिडिअखौ फुल नाय आरोना माने स्किप खालायनाङा फारसेनिफ्राय फुल नायलां होमबानासो मिथिगोन आरोना माने इउटुबाव मनेटाइज एप्लाइ खालायनोबा मा नांगौ होमबाना फुल मिथिगोन आरोना गाइस
इउटुबाव मनेटाइज एप्लाइ खालायगोन आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननिसिम लाइभ देखायनो थाखाय मनेटाइजखौ माबोरै एप्लाइ खालायो बेखौनो नोंथांमोननिसिम देखायनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना गाइस। मानो होनोब्ला भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलां आरोना लोगोफोर, मानो होनोब्ला आङो स्क्रिन रेकर्ड बानायनानै देखायगोन आरोना, माने मनेटाइज एप्लाइ खालायबा मा नांगौ, मा डकुमेन्ट नांगौ गासिखौबो फारसेनिफ्राय फुल देखायलांगोन आरोना। बिदिबा बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर। दा माने आङो भिडिअखौ स्क्रिन रेकर्ड बानायनानै देखायनोसै आरोना, माने नोंसोरो लाइभ नायलांदो आरोना लोगोफोर। दा आङो फाइनालि माने एप्लाइ खालायनो थाखाय माने नैबे क्रमआव हाबग्रोबाय आरोना, ओमफ्राय नैयाव YT स्टुडिअ सार्च खालायबाय, बे लगिनाव थुना होबाय आरोना आं। लगिनाव थुनानै दा नै बेफोरबायदि ओंखारबाय आरोना, ओमफ्राय बेफोरबायदि ओंखारना बे डलाराव क्लिक खालायनानै नैफोरबायदि एप्लाइ ओंखारसिगोन आरोना। नै एप्लाइआव थुदो, नैबेयाव बिदि ओंखारसिगोन, ओमफ्राय नैयाव स्टेप 1खौ माने स्टार्टआव थुदो, स्टार्टआव थुनानै ओरै गाहायाव स्क्रल खालामलांदो, स्क्रल खालामनानै ओरै खनायाव नैयाव टिक मार्क मारिनानै एकाउन्ट इनफ्रिम्सआव थुनानै होदो आरोना, ओमफ्राय नै बेफोरबायदि ओंखारसिगोन आरो। स्टेप 1आ माने डाइरेक्ट स्टार्टआव थुनाय लोगो लोगो माने नै डन ओंखारबाय आरोना, माने बे राइट जाबाय आरोना बे मोनसेया। ओमफ्राय दा नैबे सेकेन्डनिखौ बानायनोसै आरोना। सेकेन्डनिखौबो नैबे स्टार्टआव थुना होदो आरोना, ओमफ्राय स्टार्टआव थुबा नै बेफोरबायदि ओंखारसिगोन आरोना। ओमफ्राय नोंहा जिमेल माने गुगोल एक्सेस पिन माने सिगां अर्डार खालायखादोंमोन नामा, एप्लाइ खालायदोंमोन ना मादोंमोन बेखौ नायदो, ओमफ्राय खालायाखैबा गेजेरनियाव थुनानै नैयाव कन्टिनिउ होदो आरोना। ओमफ्राय कन्टिनिउ होबा नैयाव एसे लडिं लागोन आरोना, ओमफ्राय लडिं लानानै नै बेफोरबायदि जिमेल ओंखारसिगोन। बे जिमेलाव अबे मोनसे जिमेलजों नों माने गुगोल एक्सेस पिनखौ एप्लाइ खालायदों बे जिमेलखौ क्लिक खालायनानै होदो आरोना। ओमफ्राय आं बेखौ देखायनो हानाय नंला आरोना, माने आं बेखौ ब्लार खालायनानै देखायनोसै, ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय नै दायाव माने लडिं लादों आरोना, ओमफ्राय बेफोरबायदि ओंखारसिगोन। ओमफ्राय गावनि चेनेलनि लिंकआ माने इउआर चेनेलाव माने डाइरेक्ट नांखागोन आरोना। ओमफ्राय नैबेयाव थुदो कान्ट्रियाव थुनानै जोंनिया दा इण्डिया नालाय इण्डियाखौ सेलेक्ट खालायदो आरोना। इण्डियाखौ सेलेक्ट खालायदो आरोना, नैबेखौ इण्डियाखौ सेलेक्ट खालायदो। माने बिनिफ्राय माने क्रमखौ माने नोङो डेस्कटप मुडाव खालायाखैबा बेफोरबायदि डेस्कटप मुडाव खालायनानै लादो आरोना। ओमफ्राय नै टिक खालायनानै लाग्रो आरोना, नैबे टिक खालायदो, ओमफ्राय नैयाव सेट आप एकाउन्टआव क्लिक खालायना होदो आरोना, बेयाव थुना होदो। होमबाना एसे लडिं लागोन आरोना, लडिं लाखांनायनि उनाव हारसिंनो अपेन जागोन आरोना। नायलांबाय था आरोना भिडिअ। मेन बुस्थुआ नैबेयावनो आरोना, माने बेयाव माने नोंनि आधार कार्डनि माने अरिजिनेल नाम आरो नोंनि अरिजिनेल एड्रेसखौ होनांगौ आरोना, माने गामिनि नाम आरो नांगौ आरोना, माने ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ होथारनांगौ आरोना, नङाबा माने उनाव पस्ट अफिसाव जुदि माने गुगोल एक्सेस पिनआ सौफैयोबा माने बे माने गुगोल एक्सेस पिन होफैग्राया माने जाहाथे नोंखौ कल हरनानै माने बुंहरनो हायो आरोना, नोंनिया ओरै थोरै फैदों नोङो लांफै होननानै माने बुंहरनो हागोन आरोना, माने बियो कल हरनानै। बेनिखायनो नाम्बारखौ होथार आरोना, बावनाङा। आं दा होनानै लाग्रोनोसै आरोना आंनि नामफोरखौ बा आंनि एड्रेसफोरखौ। दा आङो माने आंनि एड्रेस आरो नाम लिरनायखौ माने ब्लार खालायना होनोसै आरोना, मानो होनोब्ला आं बेखौ देखायथ'ला आरोना, मानो होनोब्ला बेखौ आं प्राइभेट बानायना दोनसै आरोना। लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय था आरोना, जोबजासिम नायदो। आं बेयाव आंनि नाम एड्रेस गासिखौबो लिरजोबना लाग्रोनोसै आरोना। दा आङो नै माने लिरजोबनानै लाबाय आरोना, नैबेयाव माने बिनिफ्राय गाहायाव मोनसे साबमिट ओंखारगोन आरोना। दा आङो क्लिक खालायनानै होबाय आरोना, बिनिफ्राय नै बेफोरबायदि ओंखारसिगोन। ओमफ्राय डाइरेक्ट माने रिडाइरेक्ट जालांखायो आरोना, माने इउटुबाव हारसिंनो। दा आंना हारसिं जालांसिगोन आरोना, नै नायलांबाय था आरोना। नै दा आंना हारसिंनो रिडाइरेक्ट जाबोबाय आरोना, माने YT स्टुडिअ'आव। ओमफ्राय बेनोमोन आरोना, माने दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बेबायदि जानानै फैयो आरोना, दा माने जाबाय नै बेफोरबायदि ओंखारबाय आरोना, माने बियो माने हारसिंनो माने उनाव जालांजोबसिन आरोना, माने 2 बा 3नि गेजेराव साक्सेस जाजोबसिन आरोना। नैबे सेकेन्डनियाबो इन प्रग्रेस जाना दङ, ओमफ्राय थार्डनियाबो माने हारसिंनो उनाव जालांजोबसिन आरोना।